नै लोगोफोर दिनैनि आंनि मोनानि मैगं माखाया नायदो लोगोफोर नै थास' बिबाराबो दामोलसे मानि जाखाबाय आरोना इनिफ्राय नैबेयावहाय नाथुर दङ नै नाथुर गोथां बियो माबा खिफि हरबाय थायोहाय मामि थाफाया नोंखौ देखायनो लेखा फरायदो ना मा दे लेखा फरायदो आइ गेलेग्रोयोसो इनिफ्राय नै बेयावहाय दङ माबा ना गोरान नै लकेल ना गोरान खुलिलायलां बेयो रानिनि दादि लाबोनाय इनिफ्राय नैबेबो रानिनि दादि लाबोनाय इनिफ्राय नैबेयो रानिनि पापा लाबोनाय डाबल जादों माने थास' बिबारा ओमफ्राय बेबो सोर लाबोनाय इयो दादिजों नोंजों लाबोदो ओमफ्राय बेलाय बियो पापा ओमफ्राय नैबेयाव भिन्दि दङ इनिफ्राय नैबेयावहाय बानलु गोथां दङ नै खान्थाल बेगरा आंहा टिबोलानो बुंजोबना दङ नै गयाबो साफा खावखानाय जानांगौल' आंहा नाथुरखौ एवना जानोसै दायो दिंखियाबो दिरुननो दिंखियाबो दिंखिया बायना लाबोदों पापाया गाइखेराबो नै नों लाबोदों आं नै आंहा गाज्रि लगायना जागोन दै नै नायाबो नै नाथुराबो नै खान्थाल बेगराबो जाबाय दा गयाबो गाहा खारलांबाय